जेबो नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायबाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदानै मोनसे ब्लग लाबोनो नाजालायबाय थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै मैया दिनै आङो नोंथांमोननि सेराव माने सासे बर' फिल्मनि मुंदांखा माने एक्टर लोगोसे माने जोंनि माने मुंदांखा बर' फिल्माव खामानि मावग्रा हा কি হয় आं जाबाय रुबुल बर' मैया আজি নহ'ব बिथां रुबुल बर' मैया रुबुल बर' जोंनि बर' फिल्मनि जेने एक्टर बिथांनि गारिया एसे गाज्रि जादों माने मा जादों नोंथांनि गारिया एक्चुअली गाज्रिया ओरैबायदि गाज्रि नङा बे सेन्टार लकआ एसे खामानि होआ जादों आदसा रङियाव सेन्टार लकआ आं बानायना लाना फैबाय बे गोदोनि बहुद पुराना एकदमबारे जों बरमा कलेजाव बिराद मोसाग्रामोन आरो जोंहा बे नब' बेखौ लोगो मोनबाय लोगो मोना बिराद मोजां नांगौमोन बहुद एक्चुअलि 2005 बिदिनो खायसे लोगोफोरखौ मोजां मोनबा बहुद गोबावनि उनाव लोगो मोनबाय बिराद मोजां मोनो बिराद मोजां नांगौ रुबुल बर'जों आग्लाय बरमा कलेजाव थांबायनो खावलायदि रङिया कलेजाव बिथाङा सरि बरमा कलेजाव बिथाङा फरायबाय दंमोन टेरेनाम बिराद खानाय गोलावमोन बिराद खानाय गोलावमोन खिन्थु बे जिथु माने खानाय गोलाव लाखिनाय एक्टिं बे एक्टिंखौ बिथाङा जोबोद मोजाङैनो माने इउज खालामना होदों बर' फिल्माव दायो बिराद माने गुन्दा महरै माने बर' फिल्मनि जिथु माने मा होनना बेखौ बलजों माने ताक्कु पार्टआव माने बिराद मोजां पार्ट खालामो आरो दा बिथांखौ आं रोङियाव लोगो मोनबाय लोगोसे बिथांनि गारिया नै एसे गाज्रि जादों माने दासो बुंबाय सेन्टारा बे सेन्टारा लक जानायखाय माने बिथाङा रोङियाव फैबाय आरो लोगोसे आंबो ग्रोबनो माने खाफाल गोनां नामा लाकि बिथांखौ लोगो मोननो गोनां बेखायनो लोगो मोनबाय आरो न' थिगैनो दं दा नोङो ओरैनो फिल्म मा फिल्माव ओरैनो बिजि जादों दा शुटिंआव बिजिया देग्लाय लास्ट सिनेमाया जाहैबाय माबा जोंहा ओरै सानजानि थाहैबाय माबा सायखं आं थानाय आरो सायखं ओमफ्राय ओरैनिफ्राय थाहैबाय मोनसेया माबा पंकज लाहारिनि सायखङाबो पंकज लाहारिनिनो ओमफ्राय ओरै बङाइगावथिं जों बानायनाया माबा सायखं पंकज लाहारिनि लिरनाय ओमफ्राय ओरै सोनाबथिंजायनिया जाहैबाय दाखा जोमै रायजोफोरा नायनानै जोबोद अनसायदों मोजां मोनदों होननानै खोनादों आरो बिदिनो रायजोनि सापर्ट मोनोब्ला जोंहाबो गोसोआ दुंबाय थायो बिदिनो नाजागासिनो आरो थिगैनो दासिम बेसेसो माने फिल्माव नोंथाङा एक्टिं बानायखौ एक्टिं बानायोबा गोदो जों जेब्ला जों नोंबो दंमोन नालाय बरमायाव बे समनिफ्रायनो मोनसे सिनेमा बानायदोंमोन बे समनिफ्रायनो हमनो थाङोबा 2004 फोरनिफ्राय जोङो स्टार्ट खालामनाय नङा होमबा मिथिसिगौ बिनिफ्राय लायोबा दिनैसिम 2004 निफ्रायबा बेसे बोसोर जाखो नांथाबगासिनो दं आरो आदसा खैथासो फिल्माव एक्टिं बानायखो फिल्म बुङोबा फिल्मानो जा सिरियालानो जा जिखुनु माने 40 थांनांगौ 40सो बा जोबोद मोजां माने स'आव गुन्दा पार्ट दा मोनसे डायलग खोमोनाव दोङो नामा मोनसे डायलग बुंसन हिन्जावफोरखौ एदावनाय डायलग नोंथांनि फिल्माव बुंनाय डायलगखौ र' दे आं देग्लायनिखौ होगोन आङो माबानि माबानिखौ होगोन आङो बियो डायलगा जाहैबाय आंहा थाखासोमोन क्लासिकेल टिचारसोमोन नालाय आदसा मोनसे माने मोजां डायलग बिराद बरिया माने फिल्मनि नोंथाङा जि एक्टिं खालामनाय र' दे आं एसे बावना दङ गोसोखांबाय थादों बिथाङा जि माने फिल्मनि जि माने बिथांनि एक्टिं डायलग बे डायलगखौ बिथाङा गोसोखांदों बिथाङा नोंथांमोननि सेराव बुंनो हागोन माबायदि आदावदोंमोन सिख्लाफोरखौ बा गुबुन मानसिफोरखौ माबायदि दम होदोंमोन बेफोरखौ बिथाङा माने मोनसेबाबो डायलगखौ माने बुंनायदों जेब्ला बे दाखा जोमैयाव आङो क्लास फोरोंबाय थायोमोन आरो गथ'फोरखौ बे सासे जोंहा बै केन्डेला होननाय मेन्टेला होननाय सासे नाम केरेक्टारनि सासे गथ' दंमोन बेखौ आं होनो आरो ओइ मेन्टेला नङा आं केन्टेला नंगौबा आं एक्टर गाजोला ओमफ्राय
बेखिनियानो बावजोबनाय एसे बावजोबनानै बावबाय हयथ' नोंथांमोना फिल्मखौ नायोब्ला फिल्माव नुनो मोनगोन बे दाखा जोमियाव दं न' दाखा जोमिनि बे जिथु डायलग बुंदों मेन्टेला बे मेन्टेला बुंनाय खोथाखौ नोंथांमोना दाखा जोमियाव नुनो मोनगोन माने जुलिथ' लाबाय औ लादों ओरैनो दा माने संसाराव सोर सोर दं 2011आवनो आङो जुलि खालामदों ओमफ्राय आंहा खुदिया सासे दङ खुदियाबा ओरै खुदिया नुगोनायखौ ओरै जिरायनानै दङ नैया नैबे जाबाय जोंनिया रुबुलनि खुदिया बाबु हाय होनना बुंदों आइया बे गारियाव जिरायना दङ आरो माने दा बर्थमान बाबु सासेयानो न' सासेयानो थिगैनो दं बर्थमान दा नायबावनोसै उनफोराव बै गसाइनि अननायाव नङा होमबा थिगैनो दं ओरैनो दासिमबो माने आखाइ माबा गोदान प्रजेक्ट लादों नामा गोदान प्रजेक्टआ फैगौ दा डिसेम्बरावसो स्टार्ट जासिगोन 2023नि थाखाय आरो माने एबार नै डिसेम्बरनिफ्राय शुटिंआ स्टार्ट जागोन आरो खायसेना बिदि प्रजेक्ट फैगासिनो दङ ओमफ्राय थेवब्लाबो ओरै फिक्स एग्रिमेन्टआ जाथ'वाखै आदसा रायजोफोर आं नोंथांमोननि सेराव बर' सावथुननि बर' माने कालसारनि बर' फिल्मनि माने मुंदांखा माने एक्टर बा माने गुन्दा पार्टआव बिथां माने रुबुल बर'जों जों रायज्लायगासिनो दं बिथांनि बेक्तिगत खोथा लोगोसे बिथांनि माने जे परियालनि खोथा आरो लोगोसे बिथांनि फिसाज्ला बिथां बाबुखौबो दिन्थिखाबाय आरो लोगोसे जोबोद मोजाङैनो बिथाङा फिल्मफोराव माने जि फिल्म बानायगासिनो दासिमाव 40टा फिल्माव माने एक्टिं खालामबाय फिसानिफ्राय गोदोनिफ्राय गासै लानानै 40टा जाबाय थ' दिनै माने जोबोद मोजां नांदों आङो जोंनि बर' सावथुननि जे माने मुंदांखा माने एक्टर बिथां रुबुल बर'खौ लोगो मोननानै आरो नोंथांमोना माबायदि मोनदों नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव जनायहरबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांमोना जुदि बिथांनि फन नाम्बारखौ नांगौब्ला आं नांगोन नै स्क्रिनाव होनो हानाय जादों बे स्क्रिनाव होनो हानायखौ नोंथाङा नायना बिथांजों जुदि फिल्मफोराव एक्टिं खालामनो नांगौबा बिथांखौ माने कन्टेक्ट खालामनो हागोन आं नैबे स्क्रिनाव नाम्बारखौ होनो होनाय जादों नोंथाङा नायनानै माने फन कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय नै गारिया गोबाव जागोन फाननाया गारिया गोबाव जासिगोन न' दिनैथ' जानाय नंलिया न' ओइ आरोके दिनै जागोन ना दिनै जानाय नंलिया न' नैया जोंनिया बिथांनि गारिया दा जानाय नंलिया जों माने दसे समनि उनाव जोङो माने गारिखौ माने दिनै फाहामालासिनो लांसिगोन माने बिथाङा गाबोन फैफिनसै नोंथाङा गाबोन समखौ लानानै नायनोसै जोबोद मोजां नांबाय बिथांखौ लोगो मोननानै नोंथां दिनै आंनि माने हेल' रायजोफोर नबजित बर'नि इउटुब चेनेलाव नोंथांखौ लोगो मोनना जोबोद मोजां नांबाय जाहाथे नोंथाङा आरो जोबोद मोजाङै मोजां माने एक्टिं खालामनानै बर' हारिमुनि बर' जिथु माने सावथुन बे सावथुना जाहाथे जौगालाङो बेखौ आङो नोंथांनि सेराव आङो बोर सारस्रिहरबाय नोंथाङा आंनि लोगो मानो होनबा लोगो हिसाबै जाहाथे जोङो आरोबाव जाहाथे जौगालाङो बर' फिल्माव आरो जाहाथे गुबुन फिल्माव चान्स मोनो नंगौ नङा नंगौ थेंक इउ दिनै रायजोफोरनिसिम आंनि गुरै खावलायनाय जे जोंहा नब'नि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो जे बेफोरबायदि गोदान भिडिअ लाबोबाय थानो हाथों थिगैनो नोंथाङा लोगो मोना जोबोद मोजां नांबाय गोजोन्थों थेंक इउ बाय